माबाले गार्डन फुल याव फुल होबा बिराद मोजां नुगोन ने फुल होबानो जायो ओरै फुल होबा बिराद बरिया जागोन ओरै फुल दं बरिया खा स्रां स्रां खालाय जायगाया स्टिल karena जायगाफ्रानो ओरैबो जायगाया बरिया स्टिल खा गासिबो होजोबखायो आरोना ने आयाव दुगैग्रा दे दुगैनोसै बेयाव नैयाव दुगैग्रा आरोना ने सुइमिं याव ना दं थैगोन माथो दुगैबा ने ओरै बिल्डिं दङ बिराद मानसिफोर दं आरोना नै गाखोग्रा आरोना लोगोफोर नै बिराद मोजांखा जायगाफ्रा ओरै बिबार गोजा आरोना ओरै लाइटबो दङ बेरे बिल्डिं बिराद बरिया खानाय गार्डेनफ्रा ओमफ्राय ओरै लाइट गोजा आरोना ओमफ्राय ओरै मानसिफोर दङ गथ' माबायदि मोनदों गाखोनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों Oke, oke lah. Hilang gak kena moza montardeng. Harga chip light gazane. Haba monza ba mai garden ubi rembe ne. Next pampal dong harga chip. Angga kena ini hado. Ayo taklah, kangen dia. Jadi, mereka gak kebetulan dia bau tardeng dia. Nih, mau dia kak. Tenjit, tenjit. Mau dia kak. Jangan tangneng karber nanti. Tangneng karpin bay mana bay bosan aku gila. Dari jangan tangneng karber nih mana bay nanti light sekolah bay mana nih. Nih oरै दै दङ ओमफ्राय ओरै नै बिराद बरियाखा आरोना जायगाया ओरै बिल्डिंआव गाखोनोसै एबार ओइ गाखोहैला थरासथ' थांनो ओंखारबाय जोङो नै दा जों थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोरनो ओरै गासिबो गारि गोजा जानानै जों दायो थांनो ओंखारबाय गासिबो ओरै गारि गोजा आरोना लोगोफोर थां मा बोरमा दरसिम जानाय
Belum terus dah. Rikari kesan. जों दायो हाबानिफ्राय ओंखारबोबाय आरोना नै गासैबो ओमफ्राय ओरै गारि गोजा आरोना मोनाबायबो नै जोंना गारिया बेनो नै जोंना गारिया नै बियो